खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी 20 बोसोरनिफ्राय जुदि बीपीएफ सरकार दायोब्ला एबा फैबाय थानाय समाव जुदि बीपीएफ दला सरकार दायोब्ला राजबंशी लोगोसे आदिवासीफोरनो एसटी होनायाव आबुङै मदद थागोन एबा एसटी होनायाव आबुङै मदद होफागोन एबा हेफाजाब होफागोन बे बाथ्राखौ जों बुङाखै बे बाथ्राखौ बुंदों बीपीएफ नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौदि बीटीसी ओनसोलाव जुदि माखासे हारिनो एसटी होयोब्ला माबायदि खहा जागोन बेखौ नोजोर होनानै गोबां बर'नि माहारियारि आफादफोरा गोख्रों बिनि हेंथायै बाथ्रा बुंदों आरो गसंथेबोदों जेराव माखासे हारिफोरनि जुदि माखासे जेरैबायदि बीपीएफ सरकार फैब्ला कच राजबंशी आरो आदिवासीफोरनो एसटी होनायाव आबुं मदद होगोन बेबायदि बाथ्रायावनो गोबां माने जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा गोख्रों गसंथानानै हेंथा होबोदों आरो बिनि सायाव खेंफोरथि होबोदों जेराव दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा गोलाव समनिफ्रायनो माखासे हारिफोरनो एसटी होनायाव मदद होगोन बाथ्राखौ लानानैबो गोबां राजखान्थि बिथिङावबो दान्थे बिदान्थे आरो बर' हारिनि माखासे मेलेमजिबि बिथांमोननि गेजेरावबो माखासे मानि दान्थे बिदान्थे जाबोनायखौ नोंथांमोना नुबोगासिनो थिग बेबायदिनो फिन आरोबाव बिथाङा फोरमायबावदों जे हाग्रामा महिलारि थामहिनबा बीपीएफ नि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोर सरकार सालायबोनायाव माखासे हारि माहारिनो एसटी डिमान्ड खालामनाय एबा जाय बिथांमोना एसटी डिमान्ड खालामदों माखासे हारिफ्रा एसटी डिमान्ड खालामबोबाय थादों बिथांमोनखौ मदद होनायनि बाथ्रा बुंबोबाय थादोंमोन थिग आरोबाव बिथांमोना एबा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बैथि समाव एबा फैबाय थानाय समाव जुदि बीपीएफ दोलोआ सरकार दायोब्ला कच राजबंशी आरो आदिवासीफोरनो एसटी होनायाव आबुङै मदद होगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों थारैनो बे समाव जोंनि बीटीसी ओनसोलनि एबा बर' हारिनि रायजो राजाफ्रा मा फोरमायगोन दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दि फैबाय थानाय समाव जुदि बीपीएफ दोलोआ सरकार दायोब्ला बीपीएफ दोलोआ जुदि सरकार दायोब्ला कच राजबंशी आरो आदिवासीफोरनो एसटी होनायाव आबुङै मदद होगोन होनना बुंनायाव मा फोरमायगोन हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव दानिया फैदो बिदिब्ला माबे हारिफोरनि बिथाङा एसटी होयोब्ला आबुङै मदद होगोन जों बिथां बुंनायनिफ्राय एबा हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि जितु काम करिले राइजे ভাল पाয় সেইবিলাক কথাটো লৈয়ে আমি আলোচনা কৰিছে আজি পিএমবি বডিত সেইবিলাক ইস্যুটো যদি আমি কৰিব পাৰে নিশ্চয় ৰাইজে আমাক আমাৰ লগত থাকিব বা ৰাইজে আমাক সহায় কৰিব যেনেবা আপোনাৰ যিকোনো এক্সামৰ কাৰণে কোচিং চেণ্টাৰ আমি বনাব ডিস্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰত 4টা সেইবিলাক কি বেয়া বডলেণ্ড ইউনিভাৰ্চিটি কেম্পাছ প্ৰত্যেকটা ডিস্ট্ৰিক্ট হেডকোৱাৰ্টাৰত বনাব সেইবিলাক কি বেয়া এইবিলাক আৰু যেনেবা কোচ ৰাজবংশী আৰু আদিবাসীসকলৰ কাৰণে যিটো জনজাতিকৰণ যিটো সমস্যা ইয়াৰ ক্ষেত্ৰত আমি আগৰ নিচিনাই বাহাল ৰাখিম আমি আকৌ সাপোৰ্ট কৰিম আকৌ এনঅচি দিম গোৰ্খাসকলৰ ক্ষেত্ৰত যিটো প্ৰটেক্টেড ক্লাছৰ যিটো সমস্যা আসাম কেবিনেটে পাছ কৰিলে সেইটো আমি সাপোৰ্ট কৰিছো যদি এছেম্বলিত পাছ কৰি পেলাই যিকোনো আইন যদি আসাম চৰকাৰে বনায় ইয়াৰ কোনো আপত্তি থাকিব লগা নাই কিন্তু অকল কেবিনেট পাছ কৰিছে এটো আসাম এছেম্বলি পাছ হ'ব লাগিব বা দিল্লী পাৰ্লিয়ামেন্টত পাছ কৰিব তো ইয়াত আমাৰ কোনো আপত্তি কৰাৰ কোনো প্ৰশ্ন নাহে